गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, बिटिआर सरकारा दासान्दि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक राननाय हाबाफारि लागासिनो दं। सेल्फ हेल्प ग्रुपफोरा बे मोन्नाय रांजों माबा मोनसे मोजां खामानियाव बाहायनो हायो बेनि थाखाय रांनि चेकखौ राननानै होदों। सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गिबि मोन्नाय 25,000 रांखौ मोजाङै बाहायब्लासो आबुं 75,000 रांखौ मोनफुंनो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा। मणिपुरनि हिंसायारि दाङाबाजिया दासिमबो सुग्लायनायनि लामायाव फैयाखै। सम सम मणिपुरनि हिंसायारि दाङाबाजिया गिख्रंथाव महर लाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। बे दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबाङानो न'-बां गैजायै जानांबाय। मणिपुरनि बे हिंसायारि जाथायनि फिन गोजोन हास्थायनानै क'क्राझाराव खृस्टान धोरोमारि मोनसे आरज गाबनाय हाबाफारि लादों। आफां आसाम इन्टार चार्च वमेन पिस कमिटिनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खौसेयै आरज गाबनाय आरो ममबाति फोजोंनाय हाबाफारि लादों। हिंसायारि जाथायजों सुबुंथि गोमाजानाय मणिपुरनि सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय, निमाहा बिजिरनाय, खौसेथि आरो गोजोन सावरायफिननायखौ हास्थायनानै खृस्टान धोरोमनि आइजोफोरा खौसेयै आरज गाबनाय आरो ममबाति फोजोंनाय हाबाफारि लाफुङो। दिनै एबा 17 आगस्तआव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बड'लेण्ड एफसि आरो इन्डियान आर्मि एफटिनि गेजेराव जागोन। 132थि दुरान्ड कापनि गिबि साननि जोलुर बादायलायनाया बड'लेण्ड एफसि आरो राजस्थान इउनाइटेड एफसिनि गेजेराव जादोंमोन, जेराव बड'लेण्ड एफसिआ 0 आरो राजस्थान इउनाइटेड एफसिआ 1 गल सोनानै देरहासार जानो हादोंमोन। दिनैनि जानो गोनां बादायलायनाया बड'लेण्ड एफसिनि थाखाय जोबोरैनो गोनांथार बादायलायनाय जागोन। मानोना ग्रुपनिफ्राय क्वालिफाइ जानोब्ला बड'लेण्ड एफसि हानजाया दिनैनि बादायलायनाय आरो उननि बादायलायनायखौबो देरहानाया गोनांथार। मिथिनाय बायदिब्ला क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दिनैनि गोनांथार बादायलायनायखौ बड'लेण्ड एफसिआ इन्डियान आर्मि एफटिनि हेंथायै गेलेगोन आरो बे गेलेनाया मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। बादायलायनायखौ नायनो थाखाय नोंथांमोना टिकेटखौ अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों लानो हागोन। अनलाइन टिकेट बुकिं खालामनो थाखाय नोंथांमोना www.ticketify.in वेबसाइटआव थांनानै बुकिं खालामनो हागोन। नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ जानांगौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरा गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जाबोनो गोनां जागासिनो, जायनि जाहोनाव गोबां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरनि इयुन लामाया हेंथा गोनां जानानै फैदों। बैफोर जेंनाफोरखौ लानानै दिनै एबा 17 आगस्तआव गुवाहाटीनि राज भवनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै मिरु एबसुआ 2 घन्टा धरना होनाय हाबाफारि लादों। लिरथाय बांनाय, उदै देरनाय पुलिसफोरखौ आनजाद नायनाया जागायजेनबाय। जायफोर पुलिसफोरा नांगौनि बारा उदै देरनाय आरो लिरथाय बारा जादोंब्ला सांग्रां जानाया गाहाम, नङाब्ला साख्रिया गोमानायनि लामायाव। थांनाय बावैसो सान सिगां रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावखानाय बायदिनो जागायजेनबाय बिएमआइ आनजादा। जायफोर पुलिसनि देहाया लोरबां आरो उदै देरनाय, बिथांमोना साख्रिनिफ्राय गोजानाव थानांनो हासिगौ। रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनाय बायदि बिआरएस लानो नांगौ आरो मैयानिफ्राय जागायबाय आसाम पुलिसफोरनि बिएमआइ आनजादा। आरो रायजोनि गाहाय डिजिपि जिपि सिं बिथाङाबो गिबियै बिएमआइ आनजाद खालामजादों। गुवाहाटी काहिलिपारानि 4थि एपिबिएनआव आनजादखौ लानाय जादों आरो आनजादा मोजाङै जाफुङाब्ला लानो नांगोन आजिरा। रायजोनि साफ्रोमबो पुलिसफोरखौ बिएमआइ आनजाद नायगोन। साफ्रोमबो पुलिस मावथिफोरा गावनि देहानि सायाव सांग्रां जानो नांसिगोन। मोनसे सांग्रांथि जानो गोनां खौरां, उन्दै बैसोनि हिनजावसा हाबा खालामग्रा हौवाफोरा सांग्रां जानो गोनां। फिन रायजोआव सोलिफिनसिगोन उन्दै बैसोनि हिनजावसाखौ हाबा खालामनायनि हेंथायै फिसाय हमनाय अभियाना। फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन बे अभियाना। आयेन बेरेखायै उन्दै बैसोनि हिनजावसा हाबा खालामनाय फिसाय आरो नखरफोरा बे बाराव हमजानायनि लामायाव। बे बारनि नायबिजिरनाय आरो संदाननाया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन होनना फोरमायदों रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे नैथि खेबनि उन्दै बैसोनि हिनजावसा हाबा खालामग्राफोरखौ गोख्रों नायबिजिरनानै हमनाय हाबाफारिया फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन होनना फोरमायथिदों। फोसावनाय लोगो लोगोनो पुलिस बिफाना गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों। सेथि खेबनि अभियानाव आयेन बेरेखा उन्दै बैसोनि हिनजावसा
हाबा खालामग्रा हौवाफोरखौ हमनाया गासै 4,000निबो बांसिन फिसायखौ हमनाय जादोंमोन। बे बारनि अभियाना गोख्रोंसिन जागोन होननानै फोसावदों रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।